सोलोंथाइ बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा माबायदि हाबाफारि लालांबाय थानो सानदों? दुलाराय बर' फरायसा आफादा 2009 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोरारि खामानि मावदों। 2007 मायथाइयाव गुन गोनां सोलोंथाइनि हाबाफारि लादों। नाथाय जोङो 2021 मायथाइयाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जों बेखौ फोसावनानै खामानि मावबोदों। दायो जोङो दुलाराय बर' फरायसा थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ गोसोखांहोनो थाखाय कम्पिटिसन बिसोरनि खर'आव लाबोनो थाखाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च मिरु लोगोसे सायख' आनजादजों बेयो फैगौ 27 नभेम्बराव जानो थांगासिनो दङ। 9 आरो 10 थाखोनि थाखाय लोगोसे मेट्रिकआव मोजां रिजाल्ट खालामनो थाखाय आसामनि टप 10 हाबनांगौनि थाखाय होनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था साबसिन सासे फरायसानो जों होयो आरो जाय मोनगोन बिथांनो जोङो 1 लाख रां अनसुंथाइ होनानै खामानि मावगोन आरो बेजों लोगोसे जों फाउन्डेसन लेभेल एलपि लेभेलाव जोङो खामानि मावदों, एमइ लेभेलाव जों खामानि मावदों, हाइ स्कुल गोदोनिफ्रायनो मावखादों। दा एलपिफोराव जोङो फाउन्डेसननिफ्राय जाहाथे मोजां सोलोंनानै लायो गथ'फोरखौ आरो बेजों लोगोसे जों स्किल इडुकेसन बेखौ होनो थाखाय जोङो दायो आवगायबोदों। जाहाथे फरायसुला फरायसुलिफ्रा लेखा रोंनायजों लोगोसे गावनि आदबखौ जाहाथे लानो हायो आरो बेखौ गावनि जिउ दानायाव खामानि जाहायो आरो बेजों लोगोसे गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर इन्जिनियार मोननो थाखाय जोङो 11-12 फरायनाय फरायसाफोरखौ लानानै जोङो केरियार काउन्सिलिं हाबाफारि जों लादों आरो बेजों लोगोसे माखासे अफिसार जोंनो नांगौ जिहेतु एपिएससि इउपिएससि बेनि थाखाय जों ग्रेजुएसन जानाय मास्टार डिग्री फरायनाय फरायसुला फरायसुलिखौ जों लानानै अरियेन्टेसन प्रग्राम खालामदों आरो इयुनाव जों खालामलांबाय थागोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे हाबाफारिखौ लानानै जोङो बाइक हान्जा सुरनाय बेजोंनो सोलोंथाइनि सांग्रांथि जों गासैखौबो इनिसिएटिभ लानानै खामानि मावगासिनो दं। बर'नि जा टेट पास जानाय बे बिएसिआ मा थासारियाव दं? दा बर'निफ्राय टेट पास जानाय सिगांनि दङ बेखौ दाख्लैबावै जोङो इडुकेसन मिनिस्टारजों फ्राय 2 घन्टा रायलायदों। बिथाङा खोथा होदों बर'नि जे टेट पास जानायफोरखौ थाबैनो एपइन्टमेन्टखौ होगोन। बेयाव सिटेटआ केस होनायनि थाखाय माखासे जेंनानि थाखाय नांथानानै दङमोन। दायो बिटिसिआव नैबे मास मोननैनि गेजेराव नट अनलि बिटिसि बर' मिडियामनि थाखाय स्पेसियेल टेट खुंनायनि थाखाय बिथांमोना खोथा होदों आरो स्पेसियेल टेट खुङोबा जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोर जागोन ना अनलि बिटिआर बड' मिडियाम नट अनलि बिटिआर अल आसाम जागोन। सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आरो सिलाफोथार दख'रा आइजो अनसाय आफाद सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' आफादजों लोगोसे धेमाजि प्राइमारि बर' थुनलाइ आफाद खौसेथियै 70थि बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान फालिथाय हाबाफारि लानानै बेवहाय नोंथांखौ गोजोननाय मोन्दों। बेयाव खौसेथियै बिथांमोना मोजाङै गोहोमै खुंदों आरो बिथांमोननि खौसेथि गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरा निजा मोनसेल' थांखियाव दङ बेखौ बिथांमोना फोरमान होबाय आरो दिनै बे बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सानाव बयबो खावलायगोन बे बयबो बर' बिजोंखौ अनसायनायाव खामानि मावो, बयबो बर' बिजोंखौ बयबो अनसायो जाहाथे बयबो बर' बिजोङाव लेखाखौ फरायहोयो आरो बेजों लोगोसे बर' बिजोंनि थाखाय बर' माहारिनि थाखाय बयबो खामानि मावनो खावलायगोन आरो आफाद आरो बेवसि मोनब्रैबो आफादनि बिबान सोलायनायाव जाय बिबाननि बिथांमोना गोदानै बिबान मोनदों बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम मोनसे हामलायनाय जासिगोन। इयुननि समाव बिथांमोना बर'फोरनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोजाङै खामानि मावलांनो हायो गोग्गो देहा लानानै आरो जाय बिथांमोना बिबाननिफ्राय ओंखारबाय बिथांमोननो बिबान साबायखर बावदों गोबाव सम बर' जाथिनि थाखाय सम होबोनायनि थाखाय आरो इयुनाव बिथांमोनखौ गावनि जि लेभेलाव हायो बै समाव बर' जाथिनि थाखाय खामानि मावगोन आं बेखौ मिजिंथिदों। दा सिलाफोथार हालामाव सोलोंथाइनि बिथिंथिं आरो गुबुन गुबुन बिथिंथिं गोबां खामानि मावनांगौ दङ। बेयाव फरायसालि गोबां जेंना बेखौ जों मिथिदों आरो उननि समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि हायो जों बे जायगायाव सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनांगौनि थाखाय आरो बे जायगायाव हारिमुवारि फारसे हाबा हारिमुवा जौगानांगौनि थाखाय बे हाबाफारिखौ जोङो खामानि मावगोन होननानै दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जों बाहागो लागोन जेब्लाबो जों खामानि मावगोन।